YouTube चेनेलाव आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ फिन रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। सेरजा आरो सिफुं दामग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेनावनो सेरजा आरो सिफुं मोननाय जागोन। बे सेरजा आरो सिफुंखौ मोननो थाखाय अदालगुरि जिल्लासिम थांनो गोनां जागोन। आं नोंथांमोननो स्क्रिनाव मोनसे नाम्बार होदों। बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै अदालगुरि जिल्लानिफ्राय सेरजा आरो सिफुं लाबोनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9577045368 आरोबाव 9365089121। बे कन्टेक्ट नाम्बारनि मानसिनि मुङानो जाबाय बाम्बुला बर'। बिथाङा अदालगुरि जिल्लानि dumuruguri गामिनि अर्थात जारगामिनि। बिथांखौ जुदि नोंथांमोना कन्टेक्ट खालामब्लानो मोनगोन। गंसे सेरजानि दामा जाबाय 3800 आरो गंसे सिफुंनि दामा जाबाय 200। नोंथांमोननि थाखाय बे जोबोर मोजांनि खौरां। बर' हारिनि दामग्रा देग्रा अर्थात बर' हारिनि जा हारिमु सिनायथि बेखौ जोङो जौगाखांहोनो थाखाय जोबोर मोजां बाथ्रा। बिथांमोननि जा सेरजा सिफुं दामनाय दानग्रा हानजा, बे हानजानि मुङा जाबाय हारिमु हानजा। हारिमु हानजानि बानजायनायावनो बिथांमोना सेरजा आरो सिफुंखौ दाननाय जायो। बिथांमोनखौ जोङो जौगालांहोनो थाखाय, बिथांमोनखौ गोजौ थाखोसिम थांहोनो थाखाय जों बर' रायजो राजाफोरनि जोबोर गोनांथि। बेनिखायनो बिथांमोननि सेरजा आरो सिफुंखौ जोङो बायनानै लाना फैनांगौ आरो दामफैनांगौ। बे जोंनि मोनसे हारिमु जौगानायनि खामानि होननानै आङो गुरै खावलायो। बिथांमोनखौ आङो बे खामानिखौ आवगायलांहोबाय थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जाहाथे इयुनाव नोंथांमोना थांनानै मोनसे जोबोर गोजौ थाखोआव सहैयो सेरजा आरो सिफुं फाननानै। बे खामानिखौ नोंथांमोना दोनथ'नो नाङा। बे खामानिखौ आवगायलांबाय था। आं बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो गोबां रायजो राजाफोरानो बिथांमोननि सेरजा आरो सिफुंखौ बायनानै लाना फैगोन। बिथांमोननि जा हारिमु हानजानि गासै सोद्रोमाफोरानो सेरजा आरो सिफुंखौ दाननो रोंगौ होननानै आं मिथिनो मोननाय जादों। गोजोन्थों।